खुलुमनाय जासिबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे खुंग्रिं ओनसोलनि मोन 6था आफाद फारियै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं दख'रा बर' समाज, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ, खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद जथायै बे आफादफोरनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। थामहिनबा 10 आरो 11 डिसेम्बर 2024 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे मोन 6था आफादनि जे जथुम्माखौ जोङो खुंनो जोङो सिगांदों। आरो दिनैहाय जोंहा 10 डिसेम्बर दिनैनि जे हाबाफारि बायदियै जोंहा गुबुन गुबुन जोंहा जे दालाइनि जोंहा मावख' बेखेवनाय बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय। जों गिबि दिनैनि फुंनि हाबाफारि बायदियै जोंहा रुंसारि बासिराम बसुमतारी गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बेखौ जोंनि खुंग्रिं बेसिडेन्सिनि जोंहा मासिगिरि असमि नार्जारिया बेखेवनानै होलांबाय। आरो नैथियाव जोंहा रुंसारि रमन कुमार बसुमतारी जामुंसालि बेखेवनाय, बे बेखेवनायखौ जोंनि खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार करेन्द्र नार्जारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो जोंहा थामथियाव रुंसारि माइनो कुमार बसुमतारी थान्दै नब्लां, बे थान्दै नब्लांखौ जोंनि चिरां जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि लोगोसे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि जा TCLCCनि जोंहा मासिगिरि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो जोंहा रुंसारि बिश्वनाथ बसुमतारी गाहाय सायनासालि बेखौ आङो खुंफुं आफादनि मासिगिरि जानानै आं बे सायनासालिखौ बेखेवनानै होबाय। आरो आं आसा खालामदों बे मोनफ्रोमबो हाबाफारिया जोंनि खुंफुं आफादजों लोगोसे मोन 6 आफादनि जोंहा दैदेनगिरिफोर, जोंनि ओनसोलाव थानाय सानसुमै मेलेमजिबिफोर आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना मैखोमै बाहाय बाहागो लानो हादों। आरो लानानै जों बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो मोजाङैनो मोजां जोङो बेखेवनो हाबाय होननानै आङो मिजिं खालामदों। आरो लोगोसे जोंहा दा नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा सेथि थान्दै मेल जागोन। बाहाय जोंहा खुंग्रिं दख'रा बर' समाज आरो खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ बिथांमोनहा दा थान्दै मेला सोलिगासिनो दङ। आरो बिनि उनावहाय जोंहा खुंग्रिं दालाइसा एबसु आरो लोगोसे खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद बिथांमोननि थान्दै मेला दा दसे बावैनि उनाव जागोन। आरो बिनि उनावहाय जोंहा थामथि थान्दै मेल जागोन खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद, बे मोननै आफादनि जे थान्दै मेलाबो जानो थांगासिनो दङ। आरो बिनि उनावहाय जोंहा 5 रिंगायाव जोंनि गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर लाखिनानै जे जोंहा आलारि बाथि सावनाय, बे आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जोंनि BTRनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दायोहाय फैनानै बे आलारि बाथि सावजेननाय हाबाफारिखौ जोङो जागायगोन। आरो बेबायदिनो दिनैनि 10 डिसेम्बर 2024 मायथाइनि गिबि साननि जे गिबि हाबाफारि, बे हाबाफारिफ्रा सोलिलांबाय थागोन आं बेखौ मिजिं खालामो। गाबोननि जे हाबाफारि जागायदों जोंहा गाबोन 11 डिसेम्बर 2024 बुधबार सानखालि जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा मोन 6था आफादनि जोंहा फिरफिला उरायहोनाय बेखौ जोंहा खालामगोन। आरो नैथियाव जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो खालामगोन। आरो बिनि उनावहाय जोंहा खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लादों। आरो बे हाबाफारिखौ जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोङो थिनानै होदों जोंनि रुनिकाटा फरायसालिमानि जोंहा गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म बिथाङा जोंजों बाहागो लाफैगोन आरो बिथाङा बेखेवनानै होगोन। आरो बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेलाव जोङो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय जोंहा बिसुम्बि महरै जोङो दिहुननो थि खालामदों आरो अलरेडि दिहुननायबो जाबाय। आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोंहा चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जोंहा आफादगिरि स्केल बसुमतारी बिथाङा जोंनि बे बिसुम्बिखौ बेखेवनानै होगोन। आरो गेवलां मेलाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन BTRनि जोंहा मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि सहेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो जोंहा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन चिरां जिल्ला एबसुनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन जोंनि क'क्राझार लकसभानि MP मानाव गेदेर जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि 31 नं सिले समस्तिनि जोंहा MLA मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। आरो गोबां जोंनि माननि आलासि दङ
आरो बे मानियालासे बिथांमोनहाबो निसय जोंखौ नैबे हाबाफारियाव मदद खालामफैगोन आं बेखौ मिजिं खालामो।